Này, Hamfeni mai hadang malai. Guma langfwibai आङो Hamfeni. Mabar fैदो. Abo. Uraman. Ayo, bina dublina malai. Ma langfwibai. Ayo, guma langfwibai आङो. Ma. Lai logoआ mai hadang na. Ma guma le. Guma जानो. Samile. Ma. Gumaya खट्ट' गोथाव मेजेम. आरो देहाबो रानो. मानो? जानाया. आं दिनैसो फार्स्ट टाइम जागोना. खनसेयावथ' रानाना. जाबाय थाबासो रानो. बिसोर मोनजाबाय थायो. Guma लाङो बुंनाया. गोदोथो गुमायालाय. मासि मोजां. ओमफ्राय मायाव लांगोन? लोगोआ अननानै गुमा. आंनो जास'निखौ लांफैबाय आङो माइबारियाव. हरबावदोब्रा एसे. गैयाबा माखौ हरनांगौ नाय? गैला. गैला नै. गैथ'ला. थेंक इउ हाय दे. थादो नोंहा दा लाना थांदो. ओं. गुमा मोनजासिनो आंहा. बाय बाय. हाबाय थादो दे. Hamfeni onnaiyao नै गुमा बाथोन बानायनोसै जानोसै नै बिराद गोथावखा गुमाया माइबारियाव मोननाया 호배 요 맛있겠지? 맛있고 그래 donda 미쳐 네 마마 거 네 지금 기들 표정 네 지금 치킨 버리 이거 딱 가면 하자 이거 누가 세대 왜래 야 이거 와서 나갔어 팬을 하는 거 너무 이거 마지 카드 네 지부가 기들 가려고 그래 아유 근데 나와 죽자봤어 네네 phải con nào sẹp xin này mà bằng này phơi ra là nữa với lại với con đi lên ra hey bà ra lên này này trời đó mà biết là mana biết lệ bagian di parcel मोनफैदों मालाय नै खुलिगासिनो मा बियो गियान आंनि टर्च ओरै माबाया टर्च जायो नामा बे मा बियो होलाय आं नायनो फरायनांगौलाय ini बेसेबा बिदि आरो सिखा गिदिरजों हाबासो नुसिनदां ना गियान wow it's so nice बोरै जाखो गेजेरजों बेखौनो हादों मा बेलाय गैया दे खेवदो भिडिअ लादोंमोन आं नाइस मोजांथार ना दे खेवदो खर'आवसो मोजांमोन ना बोरै जाखो फुलजारिया जाला जाबाय हेपि दिवाली ना न' लादो र' न' लादो फिसां लाखोबा फिदिंबाय थानांगौ बेखौ आसम फुजा सुबायनांसिगोनहाय माबानि अनलाइनाव हरनाय फिसां लाखोबा मिथिया
गियाननि बिलाय नागिरहैदों नामा बेलाय नै बेयावसो खथ' मोजां नुदों